मैया अर्थात 19 तारिख 19 तारिखआव जेनिखि मोनसे जोंनि नैबे बिटिसि हालामनि 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव गोबांथार गामियाव जे मिथिंगानि मोनसे दुर्जग अर्थात गिख्रंथाव बारहुंखा बारनाय सारअन्थाइ गोलैनायजों गोबां बे हालामनि रायजो राजाफोरनि न' बां बुखारलांबाय गोबांखिनि सय सम्पति दिनै नस्थ' जाबाय दा बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै खोब मोनसे दुखु मोनखांनाय जोंनि UPPL हान्जाया दिनै दुखु मोननाय मोनसे फोरमायदों। दा जों मिथिगौ जे सुबुंनि जे सोरगो रायजो बा सोरगो होननानै बुङोब्ला बे बिथांनि न'आनो सोरगो। दा जुदि गावनि थाग्रा न'आनो गैयाब्ला अर्थात गावनि न'आनो बायला जिला जायोब्ला मानसिया थांनानै थानो जों हाया अर्थात गावनि इयुन जेनिखि संसार बेखौ दैदेनलांनायाव खोब खस्थ' मोनो। दा बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै बे समस्तिनि मानगोनां EM मुस्रि रन्जित बसुमतारी सारा जे सरकारनि बिथिंनिफ्राय जिखिनि मोनसे गाइडलाइन मथे अर्थात नर्म्स मथे जिखिनि सहाय क्षतिग्रस्त जानाय बिथांमोनहा जिखिनि क्षतिपूरणनि नामाव जिखिनि मोननांगौ बेखौ मोननायनि सिगांनो जे बै जाय बिथांमोनहा दिनै न' बां बायफ्ले जानानै मालायनि न' उन्दुनानै थानांगौ जाबाय बैफोरबायदि बेक्तिफोरनो जाहाथे गावनि न'खौ मेरामति खालामनानै लानो हासान्दि मोनसे फिसा अनसुंथाइ अर्थात मोनसे फिसा हेफाजाब दिनै होनो थाखाय जे मोनसे जोंनि पार्टिखौ अर्थात नैबे पार्टिखौ निर्देश होनाय मथे मोनफ्रोमबो प्राइमारि अर्थात जे जायगायाव नस्थ' जाबाय खस्थ' जाबाय बै प्राइमारि कमिटि आरो BCDC कमिटिफोरखौ बिथोन होनाय बायदि बिथांमोनहा दिनै मोनसे लिस्ट बानायनानै साबमिट खालामदों आरो बे लिस्ट मथेनो जे बिसि भागै अर्थात गोबांथारै बुख्रेब जानाय जायहा गंसेबो थानो गैला नैबेबायदि बेक्तिफोरनो जा हायो मोनसे एसे सहाय होनो होननानै गांफा ट्रिपाल होनायनि मोनसे बेबस्था खालामदों। दा बेवहाय जों मिथिगौ बेयो बै बेक्तिफोरनि थाखाय थोजासे नङा थेवब्लाबो बिथांमोननि जेनोखि थानांगौनि बा गावनि न'खौ मेरामति खालामनो हासान्दि बे फिसा ट्रिपालानो बिथांमोननि थाखाय सहाय खालामनाय जाथोंसै बा सहाय खालामजाथों नैबेखिनि मोनसे आसाखौ मिजिंथिनानै दिनै नैबे आस्राबारि BCDC अर्थात आस्राबारि प्राइमारि UPPLनि सिङाव थानाय बेवहाय 143सो न'खरनो दिनै फिसा मोनसे ट्रिपाल बिथांमोननो राननानै होनाय बे हाबाफारिया दिनै बाव सोलिदों। दिनै बेखौ नोजोर बोनानै दा जोंनावथ' दंफां बायनानै बेबानो बुख्रेबनानै न'फ्रा सोरलां मोरलां जादों थिङा गब्लंदों थानो हायि जादों बेबानो थेर बेर जालांदों। बेबायदि जानायाव हरफ्राव उन्दुनो हायाखै बेबानो खस्थ' मोनदों। दा रन्जित सारा जोंनो ट्रिपाल गांफा होनाय हिसाबै जोङो गोजोननाय फैबाय। दा न'खराव जोङो बेखौ फोसाबनो थाखाय रन्जित सारा दा बिथाङा जोंनो ट्रिपालखौ गांफा होनाय जाबाय। दा बेयावनो जोङो प्लास्टिक खोबनानै बा थाथ'नानै जोंनि न'खरखौ जों फोसाबनो हागोन हिसाबै जोङो गोजोननाय फैबाय जोंनि रन्जित सारनिसिम। आरो उननि समाव मा खावलायनो गोसोबा माबायदि सहाय मोननो लुबैबावदों नोंथांमोना? उनाव जोङो सहाय मोनजानो लुबैदों माने सरकारनिफ्राय अनसुंथाइ। दा बिथांमोनहा बुंदों जे दा हानि खाजोना रसिद आरो आधार कार्ड पेन कार्ड बेफोरखौ होनो थिनदोंमोन। दा होनानै सरकारनिफ्राय सहजुगथ' जोङो मोनजानो लुबैदों। दा सरकारनिफ्राय मोनगोन ना मोना बेखौबो थि बुंनो हाया बिथांमोनाबो। उननिसिमाव जों जेखौ होनो थिनदों बे बुस्थुखौनो जों होगोन आरो मा होनानै मोनोबाथ' गोजोनबाय जोंनावबो खावलायनाय थाबाय आरो। মনটো বহুত ভাল লাগিছে এই হাৱা পানীত আৰু পাথৰত আমাৰ ঘৰ দুৱাৰ চব ভংগ হৈ গৈছে আৰু মইতো এতিয়া গ্ৰুপত কাম কৰি আছিল চব কাগজ পত্ৰ চব ভিজি গৈছিল। এতিয়া কষ্ট হ'ব এতিয়া আৰু কিনিব লাগে নতুনকৈ আৰু ধান কিমান আছিল চব ভিজিছে মানেও ভিজিছোঁ ৰাতিত অকলে মই থাকোঁ মোৰ হাজবেণ্ডটো বাহিৰত আৰু বহুত বস্তু
বহুত বস্তুখিনি নষ্ট হৈছে আৰু আমাৰতো এতিয়া গৰীব মানুহ আমিতো কৰিব নোৱাৰিম বাছ কিনিব লাগে ঘৰ বনালে প্লাষ্টিক কিনিব লাগে আমাৰ হাততো পইচা এনেকা নাই এই কাৰণে এই প্লাষ্টিক পাইছোঁ আজি বহুত ভাল পাইছোঁ আৰু